Binoro main lama kasuma karon kay miya पंचायत इलेक्शन निजे काउंटिंग दिन जोंनिया कल्याणपुरते 5 ब्लॉक आछिनि 34टा मेम्बार जों बुसावो 34टा मेम्बार बुसाथानि सिनि जे काउंटिंग हलो जेबाबे बरक रेकिंग हाइके रेकिंग माने सिनि पुलिंग काउंटिंग एजेंटे प्रार्थी दंनो बा कैंडिडेट दंनो जास्ट पुलिस सामनो बुसकांगनो ब्लॉक ऑफिस बिसिंगो बुई कारी वई उस्तारी वई रखमा परे बसों एसपी एसडीपीओ रिटर्निंग ऑफिसर गोबां मा डीएम बंगनि ऊपर जों बंगनो रिक्वेस्ट खायगा जे ओ बरक मासा नेतृत्वे रूपगुस नेतृत्वे जे खायदोंमोन रूपगुसनो नि बिरुदे एफआईआर बो खायगा किंतु बरक रूपगुसनो आरो स्वाधीन भाबे काम खारि दरबो ब्लॉक रिटर्निंग ऑफिसर दिनि व्यक्तिगत फान खायै आरो सिनि उत्तर रामचंद्रघाट लक्ष्मी नारायणपुर आ जागानि चिनि समतलपुर आ जागानि जों कुनु बुथ मा गनिलिया गनियै न बरक कारी रहबै चिनि कैंडिडेट न बुखा ते चिनि एजेंट न बुखा जों ताक बिसानाय जे रूपगुस न एनी हाउ एटाक माने एरेस्ट खाया इंगाय बिनि बिरुदे जों एफआईआर रिजेक्ट एरेस्ट खायखाय जों लामाया कारनाय ते कायसा चिनि रि काउंटिंग सानो जों जे दुइटा पंचायत लक्ष्मी नारायणपुर बाय उत्तर रामचंद्रघाट अपन बागै जों तिनाव लामा कासो ते रूपगन नेतृत्व ते जों 4 जन बुं जे दङ बरनस एरेस एने हाउ माखायने हिगे जों या करिया ताबसो जते के फायले ना बेला लामा कासो मजागाव ताबसो जरते के फाय गरासिनि खुवाइनि ओंसिनि बायजाल आउटपोस्ट उसी सिमिसिन आरो फायजा तिब्रा माथा बाय बीजेपी एक सिंगा तान बागाव मा हायं लायखा तिब्रा माथा बीजेपी एक बरोबा राज्य सरकार से एक बले किंतु 300 पंचायत तो जानने बुसालानिया कक जों जानने बुसावो गोबां मा जागा बरक ज दं लायखा कयेकटा जागा ता सुरमा कल्याणपुर आमबास अंग कमलपुरगो किंतु जों रामचंद्रघाट 34 जागा प्रार्थी रिखा 34 जागा जों कायसा पंचायत जे खायमन दखल खायमा खामो उत्तर रामचंद्रघाट बाय समतल पदबिल किंतु बरक रेकिंग खायमा गनि म थाया लाहार कासो जायतं ताबो म बेलफां नेशनल हाईवे कयटा रंफाटे खाव जाखना लामा जों फुं 6टानिसिम गसौ